गिबियावनो जोंनि JSP Advice 365 चेनेलनि भिउवार आरो साबस्क्राइबार गासै रायजो राजाफोरनिसिम आंनि गोरबोनि गोथार अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। गिबियावनो बैसोगोरा सुबुंफोरनिसिम आंनि चेनेलनिफ्राय नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैदों। बे ब्लग भिडिअनि जै नोंथांमोना आथिखालाव बर' आइजोफ्रा खामानि दामानि मावनानै माबादि गावनि जिउखौ रैखाथि खालामनायजों लोगोसे गावनि गथ' गथाय आरो न'खरखौ सामलायलांगासिनो दं, बेनि गोब्राबथि सावगारिखौ आं दिनै बे ब्लग भिडिअनि जै नोंथांमोननो दिन्थिनो नाजादों। बे ब्लग भिडिअनि गेजेरजों जोंनि खाथियावनो थानाय देउलफुरि गामिनि माखासे आइजोफ्रा खौसे जानानै जिउ दावहाथिलियाव देरहासार जानायनि मोनसे गोथार मिजिं लानानै बिथांमोना बिब' बिनानाव बादि लोगो लालायना बिथांमोना बोसोरफ्रामबो बेबायदिनो माइ हानानै गोबां माइ मोनलाङो आरो बे माइ मोनलांनायफोरखौ नांनाय सिबांखौ न'आव लाखियो आरो माखासेखौ बिथांमोना मा खालामो, फाननानै बिथांमोना रां दोनथुमसालि थामहिनबा बेंकआव दोननानै बेबायदिनो बिथांमोना गावनि न'खर जौगानाय खामानियाव बेखौ मावगासिनो थानायखौ जों नुनो मोनदों। दा बिथांमोननि सावगारिखौ जोंनि केमेरामेन बिथां मन्जुमाला बसुमतारिया नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगासिनो दं। गासै सावगारिखौ आं बिथां मन्जुमाला बसुमतारिखौ दिन्थिनो थाखाय खावलायनाय जाबाय। बे बिथांमोनानो देउलफुरि गामिनि आइजोफोर, बिथांमोना नुनायाव गोरिब थाखोनि सुबुंब्लाबो बिथांमोननि साननाय हनाय मावनाय दांनायफ्रा खोब बाख्नायथावना। मानोना बिथांमोना खालि हौवानि सायावल' दिपेन्ड खालामनानै थामहिनबा निर्भय खालामनानै बिथांमोना थांनानै थानो सानाखै। बिथांमोना दाउ अमा हांसो बायदिसिना लानायजों लोगोसे बोथोराव माइ हानाय बोथोराव माइ हायो आरो बेबादिनो माइ हानानै मोनलांनाय माइफोरखौ बिथांमोना गावसिनि न'खराव दोनहैयो आरो न'खराव दोननानै गथ' गथायफोरनो गाननाय जोमनाय होनायजों लोगोसे बिथांमोना गोरिबब्लाबो खोब मोजाङै रायजो जानायखौ जों नुबोगासिनो दङ। थिग बिदिनो आथिखालनि मुगायाव आइजोफ्राबो हौवाफोरनि उन जानानै थायाखै। बिथांमोना दिनै हिन्जाव माहारि जानानै दानाय लुनाय बायदिसिना थोरसि लथा सुनायावल' बिथांमोना गोजोमनानै थानो मोनाखै। आथिखालनि मुगायाव जों नुनो मोनो बर' आइजोफ्रा ओरैबायदि जौगागासिनो दङ। बंसिक मुलुगाव जमुना अंकुसितामोन बादिया बुहुम देरहासार आइजो बक्सार जानो मोन्दों। बे बर' बिमानिफ्रायनो जोनोम मोन्दों। थिग बे बर' बिमाया आथिखालाव खोब सोमोनांथाव रल लाबोबाय थानायखौ जों नुदों। बिथांमोना खामानि दामानि मावबाय थानायजों लोगोसे बिथांमोना मा खालामदों, गावसिनि गथ' गथायखौ फरायनाय बायदिसिना हाबाफारियाव माबादों आरो बिथांमोना हौवाफोर बादि माइ मोथि हायै बिथांमोना माबादि रांखान्थि बिथिङाव जौगानायखौ मिजिं लानानै बिथांमोना खामानि मावदों, बे जोंनि थाखाय बर' आइजोनि थाखाय खोब बाख्नायथावना। नाथाय माखासे सेक्सननि बर' आइजोफोरखौ नुनो मोनो फिसायनि सायावल' खामायनाय रांफोरखौ लानानै सोरबाया बिउटि पार्लाराव, सोरबाया स्कुटि बाइकआव गाखोनानै बायदिसिना फिसायनि आरजिनाय रांफोरखौल' बाहायगारनायखौ जों नुनो मोनो। नाथाय नैबे सावगारिनि गेजेरजों आं फोरमायनो नाजादों दि आथिखालाव माखासे सेक्सननि बर' आइजोफ्रा ओरैबायदि हौवाफोरनि सायावल' रांखान्थि बिथिं बा खरसाखौ नोजोर बोआलासिनो बिथांमोना गावसोरनो गावनि आखाइजोंनो मावै दाङै थाखा फैसा दिहुनदों, दाउ अमा लादों आरो बेफोरजोंनो न'खरखौ सालायगासिनो दङ। बिथांमोननि सावगारिखौ जों फारि फारि जोंनि केमेरामेन बिथाङा दिन्थिगासिनो दङ। बिथांमोना खासि लानानै मोथिखौ माबादि खादों नाय, बेसे समायना। जोङो एक्सुवेलि आङो ब्लग भिडिअ बानायदोंमोन। जोंफोर बादिया बेबायदि सान्दुं गोसायाव जुदि माइ हानांगौब्ला जोंनि देहा सोलेरखौ जों लाखिनांगौआ गोरलै जानाय नङा, मानोना जोंहा हुदा गैया। थेवब्लाबो जोंबो बाहेर जगताव बेबायदि रांखान्थि बायदिसिना खामायनाय हाबाफारियाव जोङो नांथाबबाय दङ। हौवा मानसिनि मोथि खानाय आरो आइजोनिजों खुनु नोंथांमोना फारागथि नुनो मोननाय नङा। खोब साननो लागा। नाथाय खायसेया मोथि खानाया ओरैबायदि नुनायाव गोरलै जानो हागौ, नाथाय मोथि खानाया एकदिनिया मानसिनि थाखाय, मावजेननाय मानसिनि थाखाय बे गोरलै नङा मोथि खानाया। जाउनाव खायसे मानसिया मोथि खानो रोङैनि खारनाव बजा बांगालफोरा जेरैहाय मुथा मुथा गिदिर खानानै माइखौ लाङो, नाथाय बेफोरबायदि मोथि खानानै माइखौ फोराननानै लाङोब्ला बे माइया गोबाव समहालागै बस्थायाव सोनानै बा बाख्रियाव सोनानै दोनजायो। नाथाय बजा खानानै लांनाय माइया गोबाव दोनोबा दुफाया आरो बे माइफोरखौ जानो गोथाव जाया। दा ओंखायनो बांसिनानो जोंनि हिन्दु कमिउनिटिनि मानसिया जेरै बर'
बर' बाङालि हारसा बायदिसिना माहारिफ्रा बे मोथि खानानै माइ हानायखौ खोब फसायो बेनिखायनो मुसलमान माहारिनि बजा खानायखौ बारा मोजां मोना दानिया जोङो बिथांमोननि गोरबो इसिंनि फंनैसो खोथाफोरखौ मोनथिनो थाखाय सासे उनाव सासे सोंनो नाजागासिनो दं बिथांमोना माबोरै बे माइ हानानै मोननाय माइफोरखौ बिथांमोना न'आवल' बाहायोना ना बेखौ माबादि रोखोमै बिथांमोना दोनो फाननानै माबादि बिथांमोना न'खरखौ सामलायो बेनि सोमोन्दै आङो बिथांमोननियाव सानैसोनाव आं सोंथि सोंनो नागिरदों बिथांमोननि गोरबो इसिंनि खोथाफोरखौ जोंनि JSB Advice 665 चेनेलनि जोहै आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागासिनो दं बे गासै सावगारिखौ जोंनि JSB Advice 665 चेनेलनि बिथां केमेरामेना दिन्थिगोन नोंथांनि मुंखौ मिथिगौमोन नामा बासन्ति मा दा बासन्ति दास आच्छा दास नोंथाङाथ' मोनसे समाव बर'आनोमोन नाथाय गुबुन माहारिनि मानसिजों हाबा जादोंबाबो नोंथाङा दा बर'नि रावखौनो रायलायबाय दं आरो बर' जायगायावनो रायजो जाबाय दङ बेनि थाखाय नोंथाङा साबायखर बावबाय दा नोंथांमोना बिब' बिनानावफोर बायदि बे साबा सुबुंजों नोंथांमोना लोगो नांना बोसोरफ्रामबो नोंथांमोनखौ माइ हाबाय थानायखौ जों नुनो मोनो नोंथांमोना बेबायदि सान्दुं गोसायाव माइ हाजेननायाव माबादि मोन्दोंमोन बिदिनो देहाफोरखौ सान्दुं गोसायाव खस्थ' मोनोमोन मोननायनि गेजेरजोंनो दिनै न'खरबो सलायनांगौ आरो गथ' गथायबो दं दिनै न'खरखौ सलायनायनि गेजेरजोंनो दिनै खस्थ'खौबो सौसिलांनांगौ जायो बिनि थाखायनो जोङो दिनै माइखौ हायाबाबो जाया दिनै हौवाखौ लामा नायबाबो जोंहा जाया हौवाखौ लामा नायना थायोबा दिनै न'खराव एख'आनो गैया जायो हौवानि मोनसेखौ जोङो जानानैबाबो निजेनिखौ खामायनो थाइसे थाइनै फिसा फिसौनि थाखायनो बिदि होननानै सानदोंमोन बिदि साननानैनो जों दिनै माइखौ हायो लोगोफोरजों ज' ओंखारलायनानै माइखौ हानि होननानै दिनै जों माइखौ हादों दा एसे बोसोराव बेसेसो माइ मोनो बिदि हानानै बोसोरावथ' दा जोङो फार्स्टनिफ्रायनो जों हायोबा 20-25 मनखौ मोनखायो आरो कारेक्टखा बियो खोथाया होनब्लाथ' नोंथांमोना न'आवबोथ' माइ गायो न'आवबो माइ गायो एसे एनै थेवबाबो मानो ओरैनो थानो लोगोफोरजों ओंखारनानै थाइसे थाइनै मोनो खोमा गथ'फोरनि खरसा न'निया थानानै गथ'फोरनि थाखाय खरसा एसेबो मोनबोयो खोमा बेफोरबायदियाव जों लोगोफोरखौ साननानै मावो आच्छा थिगानो बिथांमोना बुंदों मा न'आवथ' माइखौथ' गायखायोब्लाबो न'नियाथ' न'नि थाखाबायानोसै लोगोसेयावनो बिथांमोना बे गावसोर हानानै मोननाय रांखौ गथ' गथायनि बायदिसिना गाननाय जोमनाय खरसा होनाय खोथाखौ बिथांमोना बुंदों मानोना न'नि दोहोना न'आवनो थाबाय लोगोसे बायजो मुलुगनिफ्रायबो बिथांमोना खस्थ' खालामनानै बे मोननाय राङाबो एसे थाबावबाय लोगोसे बेबायदिनो न'खरखौ सालायगासिनो दं होननानै बुंदों खोब मोजां खोथा बुंदों बिथांनिसिम साबायखर थाबाय बिराद सान्दुं गोसा मोनदों ना मोनदों मोननायालाय खस्थ' मोनाखै सान्दुङाव खस्थ'आथ' फार्स्टआव खस्थ' मोनदोंमोन दा एसे खस्थ' मोनला आरो हाबाय थाबायना दा ओरैनो सानसेयाव खै घन्टासो माइ हायो नोंसोर बेबायदि सान्दुं गोसायाव खमावबो 8:30निफ्राय 10:30सिम हानानै 10:30आव दसे जिरायो ओमफ्राय बिनिफ्राय ग्रोब आरो हाफिनना 11थासोआव हानानै 12:30सोआव जों ओंखाम जायो आरो ओमफ्राय बिनि उनाव आरो आधा घन्टासो जिरायनानै खमावबो मालाबा 4:30 5थासिमा जों हाजायो आरो खोब मोजां खोथा दा नोंथांमोना माइ हानानैथ' द्लाम माइ हायो नोंथांमोना बोसोराव 20-25 मना ओरैनो न'खराव थाहैथारो गोग्गोनो नङा होमबा आरो न'नियाथ' न'निसै नङा होमबा फिसायनि खावसे हिनजावनि खावसेजोंनो दा नोंथांमोना नुनायावसो नोंथांमोनखौ थारमाने गोरिब बादि नुयोबाबो नोंथांमोनावथ' थाखा फैसाया इसेल' दं होननानै जों साना मा होनो नों बायदिबा थानायाथ' जोंहा गथ' गथाय फरायनाय दं नालाय जों आरो बारा जमायनानै दोननो हाया जायो आरो माने फरायनाय गथ' थायोबा खरसाया बारा जायोना दा आरो आंहा फिसावायाबो सेकेन्ड इयाराव फरायबाय आरो डिग्री सेकेन्ड इयार ना माबा डिग्री नङा हायार सेकेन्डारि एबारसो पिअ फाइनाल होगोन माने ओमफ्राय एसे सेकेन्ड इयाराव ओमफ्राय फिसाजोआबो एबार फाइनाल होगोन मेट्रिक फाइनाल खोब मोजां ओमफ्राय आरो बे गथ' सानैनि थाखायनो आङो एसे फैसा थाखाफोराबो टेक जायो नालाय बिफायाबो कालारनि माबा पेन्टेन खालामो न' बांनि कालार होयो आरो न'नि वाल माबानि प्लास्टारनि ओमफ्राय इयाव आरो थोस्लाबाना बिफानियाबोथ' थोस्लाबा नालाय गथ' सानैनि थाखायनो एसे लोगोफोरजों
एसे ओंखारनानै एसे मानोथो ओरैनो थानो होननानै हाफानाय जादों आरो नोंथाङा दा जोंनि चेनेलनि गेजेरजों आइजोफोरखौ माबादि मावै दाङै जाजानो लुबैयो बर' आइजोफोरखौ आङो सानो माने बर' आइजोफोरखो रावखौबो इदि जानला मोनला लामायाव थाबायजानो बायो ओरैनो बेखार थाजानो बायो बयहाबोथ' न'खर थायो गथ' गथाय थायो नालाय बिनि थाखायनो बयबो खस्थ' खालामनानै एसे हौवाफोरखौ लामा नायालासिनो खामायनानै न'खर खुंजानो लुबैयो आरो एसे माने जाहाथे जों बायदिनो एसे खस्थ' खालामनानै बयखौबो गथ' गथाय मोजां लामाजों दैदेनलांनो हायो बेखौनो आङो सानो आरो आथिखालाव जोंनि गथ' गथायफ्रा खोब बर' हिन्जावसा आरो हौवासाफोरखौ ड्राग्स बायदिसिना जालाबायनायखौथ' जों नुगासिनो दं दा बे बिथिङाव बैसोरनि बिमा बिफाखौनो नोंथाङा मा बुंनो लुबैयो आंथ' बुंनो सानो बिमा बिफाफोरखौ माने हायोबा गथ' गथायफोरखौ एसे मोजाङै सामोल खालाम हायोबा नों एसे बेंनानै बिमा बिफा जानानैथ' गथ'खौ एसे मोजाङै सामलायनांगौ नङा होमबा आं सानो गथ' गथायखौबो एसे बिमा बिफानि खोथा लानानै एसे मानिनानै सोलिजानो लुबैयो आरो किसुमान बायदि गथ'आदि बिमा बिफाया बुजायबाबो खोनासङा बिमा बिफायाथ' सानोआनो आंनि फिसाया एसे मोजां जाथों बिदिखौथ' बिमा बिफाया सानखायो ओमफ्राय दा गथ'फोरा आरो बिमा बिफानि आन्दोआव अनेक बायदिसिना खामानि जों आरो बिमा बिफा जानानैबो गासिबो डिउटि होबाय थानो हायाथ' गाव गावबो बुजिनांगोन ना गाव गावबो बुजिनांगौ आरो बिमा बिफायाबो बुजिनांगौ किसुमान बायदिनि बिमा बिफाया ओरैबायदि थायो खौबो नुगोन बेफोरबायदि बुंनाय बहुत मानसि थायो आरो बेनिखायनो माने दानि जुगाव सोरनिबा फिसाखौ गाज्रि नुबाबो सामलायनो थान जायो आरो साबायखर थाबाय बिथाङा बुंदों मा आथिखालनि मुगायाव बिमा बिफायाथ' गथ' गथायखौ नोजोर होगासिनो थायो नाथाय माखासे बिमा बिफाया गावनि गथ'आव जाबायदि जोथोन लानांगौ बेखौ लानाय नुनो मोनाखै खायसे बिमा बिफाया अनसेयावबो गथ'खौ सामलायसेयावबो खायसे गथ'आ बिमा बिफानि आन्दो जायोब्ला गाज्रि खामानि मावो बे खोथाखौ बुंदों लोगोसेयावनो दानि जाखांफुनाय लाइमोनफ्रा ड्राग्स बा मरफिया इन्जेक्सन लानानै बाइक सालायथिंनानै एक्सिडेन्ट जानानै थैलाबायगासिनो दङ दा बेफोरनिफ्राय जानथायाव थानायनि खोब गोनांथि दं बिथाङा खोब मोजां खोथा बुंदों दा जोंबो बे चेनेलनि जै नोंथांमोनखौ खावलायो जोंनि गथ' गथाय खावलायो नोंथांमोना फरायनाय गथ' फरायबाय था मोजां लामाजों दावगालां बाइक सालायोब्ला मोजाङै सामलायनानै बाइकफोरखौ सालाय जाहाथे नोंसिनि बिमा बिफाया नोंसोरखौ बिराद अननायनि गेजेरजों खाङो बायो गेदेर गोलाव खालामो सासेसो नोंथांमोना 90, 99, 100 डिग्रि होनानै सौदावलाबायनानै खर' गुग्रुबनाय बायदिसिना थासारिखौ जों नुबोगासिनो दं जोंनि बाक्सायावबो दा बावैनो साब्रै गथ'आ बेबायदि एक्सिडेन्ट जानानै ड्राग्स गान्जा जौ लोंनानै सालायनाय बेबायदि थैनाय सावगारिखौबो जों नुबाय बिथांनि थाखाय साबायखर थाबाय दा आङो गुबुन सासे आइजोनाव फंनैसो खोथा सोंनानै दिनैनि बे चेनेलनि हाबाफारिखौ आं फोजोबनो सानदों आच्चा मादै बिराद सान्दुं गोसा मोनदोंना मोनदों ओरैनो गोसो मेंनाय मोनाखै आच्चा थारमाने मावबाय थायो नालाय नोंथांमोना हुदा जाबाय ना हुदा जाबाय आच्चा ओरैनो नोंथांनि गथ' गथाया मा फरायगासिनो दं फरिदो फिसौफोरा फरायनायालाय दा आरो जोंफोरा आरो माबा होनो हायाना फिसौ फिसाखौ बिमायानो एसे माबा हाखन खालामनो रोङा नालाय एसे बोरैबा आरो बिदि आरो ओरैनो नोंसा फिसालाया मा मावो ओरैनो माइ हायोना बेबो मावै हायो ओमफ्राय आदैया आदै गैला आच्चा दुखुनि खोथा जेबो नङा बे आनान गसाइनि लिरनाय सोरबा उन आरो सिगां थाङो दा बे माइ हानानै मोननाय माइफोरखौ जानायावल' बाहायोना ना फाननानै बायदिसिना खरसायाव बाहायो जानायावनो बाहायो न'खराव माइ गायगोन ना गाया माथो ओरैनो गायाना हाबोखाया नालाय होमबा एसे खस्थ'आनो जायोना होमबा मालाय न'नि गायना मोननायफ्रा न'आवनो थाबाय आरो मालाय बैसा सोरबा गायिफ्राथ' फाननानैनो सोलिनाङो संख्रि बानलु बायना जाखानांसिगोन ना होमबा आच्चा खोब थेवब्लाबो नोंथांमोननि देहाखौबो जोथोन ला मानोना जों खामानिखौल' मावबा जानाय नङा जोङो मावना मोननाय थाखाखौबो एसेला न'खरनि थाखाय बाहायनांगोन मानसिया जानानैसो थांना थायो नालाय लोगोसेयावनो फिसौफोरखौबो मोजां आखल आखु जाहाथे दा जानाय हाबाफारियाव नोंथांमोना नायनांगोन न'खरनिबो सम होनांगोन जाहाथे बिहामजोआ माबा मोनसे जुदि फिसौफोरखौ जोथोन लानायाव जुदि आवबा जायोब्ला नोंथांमोना नायनांगोन बैसोगोरा सुबुं नोंथांमोना गोबां गियान दं दा एबारलाय नोंसोरलाय सोरनो भटखौ होगोन बायदि ट्रेक्टरावनो होगोन थारमाने इउपिपिएल प्रमद बर'नि दैदेननायाव होगोन आरोना आच्चा हाग्रामानि आमोलाव न' बां मोनगोन ना मोनाखै मादै मोनालाय गैयाना आच्चा ओरैनो फुल खालामबाय नालाय मोनाखै आच्चा मा फुल खालामदोंमोन ओरैनो ओइ नोमथिया माबानिफ्राय दानना लाबोनानै गावरानिफ्राय दानना लाबोना फुल जादों जा एसे आच्चा दा गासै बर'फोराथ' दा सोलायनायखौ लुबैदों नङा होमबा बयबो सोलायनांगोन आरो आथिखालाव बिटिआरआ बर' हारिनि थाखाय खोब मोजां मोनसे एकर्ड जादों बे एकर्डखौ बयबो
सोदांनो थाखाय बयबो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनांगोन दा मादैमोनाबो गासिबो बे साबायाबो ट्रेक्टरावनो होजोबगोन नामा ट्रेक्टरावनो गासिबो ट्रेक्टरावनो गोजा होमबा ना दा बे बुब्लियाव बिपिएफनि सरकार फैगोन होनना सानो नामा नोंसोर साना ना सानथारा ओरैनो नुनायावथ' बे बिपिएफनि साबैसे देरहागोन बायदि मिथिया आच्छा दे होमबा ओरैनोथ' बिपिएफआनो सरकार दागोन बे रोखा जाबाय दङ रोखा जादों आच्छा दे साबायखर थाबाय दे मादै दे नै दा बिथांमोना माइ हाखांना फैबाय लोगोसे गावसोरनि बानायनाय साया थामहिनबा बादाबादि बानायना लादों बिथांमोना दान्दिसे समनि थाखाय जिरायनानै ओंखाम जानो हानाय बायदि दा बिथांमोना बिब' बिनानावफोर बायदि मोखां नायलायना गावसोर न'आव संनानै लाबोखानाय ओंख्रि ओंखामफोरजों बिथांमोना थेब्रे जाखांनानै दान्दिसेनाव गय बायदिसिना मोदोमफ्रु जाखांनानै हाफिनगोन आरो बिसोरो नोंथांमोना सावगारिनि जोहै नुगोन नै मालाय ओंखामखौ खेवगासिनो दङ मा ओंख्रि मादैमोन अनलाजों ना खारदैजों संदों ना फानफिलि गोथावथार मालाबा जागोन दे मादैमोन दे दे जानांगोन फानफिफ्लियाथ' बर'नि मुलि बिफांसोना बेखौ जायोब्ला बारसिखो फानफिलि बर'नि मैगंफ्रा जेरै नारजि बेफोरो खारौ खान्दाय निम बायदिसिना बेफोरबो मुलिसो दा खोब मुलियानो आरो बेबो नोंथांमोना जा ओंख्रि जानो नागिरदों बे मुलि ना गोरान होनबा मावजिफ्रानो फाग्ला जायो आरो जोंथ' माबायदि मोनोना सामब्राम बायदिसिना बुराउद होनानै देना जायोबा मैदेर फालोसो फैब्लाबो जों सिखारना खारनो गोसो जाया ओंखामखौ जाजोबागौमानि दे मादैमोना थिब्रे जाथारसिगोन आरो ना दे जालायदो दे इसोरफोर दे आंनिया खारदै गोबाबसै दे मादैमोना नोंसिनि ओंख्रिखौ फारि फारि बुंलांनाय नै मादैमोना मा ओंख्रि आंना खारदै गोबाब खारदैजों मा संदों दे ओमफ्राय मादै सासेना अनला फानफिफ्लि आच्छा जयै संदों दे आंनिया खानसेया गोथावथारहाय दे 얘는 정대이네. 에너지 이거 카롱. 네. 앙낭 카롱. 아유 나 봐도 그냥 나이 먹게 해. 나는 뭐다 그런 나나 그냥. 참 샤마를 사잖아요. 슬슬. दे मादैमोन जादो जानायखौ नायनोसै माबायदि जायो नोंसोर दे ओंख्रियाथ' जोंहासो खदै गलायबाय माथो जोंना केमेरामेन आरो माबाया कमेन्टेटरा दे जादो सालानि नामा माइरङालाय दे सोरनाबा सालानि आच्छा दे मदि सरकार होनाय मदि सरकार ना दे मदि सरकारनि सि मोनजानायखौ लाबाय माथो हाग्रामायालाय गावसोरसो होयो होननानै दुगा मारिबाय थाथारो हाग्रामानि गैया ना गनायनाबो लाया हाग्रामानि खोथाखौनो जों गनायखाया आच्छा एक थावलाखौ सिथारला ना मानसिलाय जों एख' माबायानो गैया एसे मोजाङानो गैया माथो हाग्रामानि बा बिपिएफ पार्टियालाय बुंबाय थायो गावसोर खोनाय लामाजोंसो थाबायना गुबुन पार्टिफ्रा दादागिरि खालामबाय थायोनो गभर्नमेन्टनि फैखानायसो गभर्नमेन्ट फैखानाय ना बेखौ गासिबो जाम्बा जाम्बिया मिथिखाजोबनाय जों आच्छा
गावसोर आरो ससेनि माबा जाबाय होमब्ला नोंसोर दा हाग्रामानि सरखार फैनायखौ लुबैथारला आरो ना हाग्रामानि सरखारबो फैखाला आरो जोंनि पिपिएलनि माबायासो फैखासिगोन ट्रेक्टरासो ट्रेक्टरा ना जोङो प्रमटारखौसो नांथारसिगोन प्रमदा प्रमद सारखौ नोंथांमोना खोब मोजां मोनो नामा बिराद मोजां मोनो जोङो प्रमदनि सरखार फैयोब्ला खोब मोजां दावगानाय फैगोन होननानै सानोना नोंथांमोना आदसा दे दे जालायदो होमबा ना दे मादैमोन जोंनि चेनेलनि थाखाय सम होनायनि थाखाय नोंसोरखौ साबायखर थाबाय दे गासैनिसिम दे साबायखर थाबाय